Hello guys, nोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाना आरोबाव नुजाफैबावलायबाय आङो। नोंथांमोननो दिनै आङो गुसेंग्रायाव थांदों, नै खासि लादो, माबा मा होनो इखो जग होनो जग लादो, ओमफ्राय नै लोगोआ खदाल लादो। जोङो सानैबो जावगोन। नुबायानो गाइस, खदाल गंसेजोंनो सानै आरो होनलाय जोंना जायोलै बोसोर गोदाननि गुसेंग्रा मोनजाथाराखै, इखौनो जावनोसै। नै खम जारला खफायाव गबोसोदो। Oh no! आन्दायबाय जाट्रायावनो। गाटा साव गाइस नै गुसेंग्राया मासे मोनबायानो, जाट्रायबायानो हैद नै देसो नुफिनलायदोलै खम जारला। गाइस दा जावै मेंनानै जिरायदों। सान्दुंआबो फाग्ला दुंनाय होदो दे गाइस। सान्दुंआ दुंथाराखैमोन ना, अखा हानायसो। ओरैबादि सान्दुंना, आयु जारला। नै बिथांनि फालि, आंनाथ' फालाया जोबखाबाय। नै गुसेंग्राया दा आं जावलायनांसिगोन। इ मेंबा आं जावो, आं मेंबा मोनबाय गोरलैले। रुको जरा सबर करो। साला ये भी मर गया, देख गए साला, हॉस्पिटल में देखो। गाइस गुसेंग्राखौ जावखांबाय, ओमफ्राय जावनो बाबाय आरो इमान जावबाबो मोना, फाग्लासो माबोरैसो मोनबायदों गाइस। नै र' आं नोंथांमोननो खोन्थानि। नै मा रागा जोंबायलै गाइस, बारा मोनाखै गुसेंग्रा गाइस। इनो गुसेंग्राया इनो खम बुरजा मोनबाय। हैद जथा नोंथांमोना लुगैदों गुसेंग्राखौ जानो? गाइस गुसेंग्रा गोथां जानायनि नियम अबे मजा आएगा ना भिड़ो। जानाय नङा गाइस, हानाय नङा जानो, हानाय नङा। हानाय नङा गाइस, हानाय नङा। र' नोंथांनो आसोलफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा, मोजां मोनदों ना? लाइक शेयार साबस्क्राइब खालाम गाइस, आरो कमेन्ट हर कमेन्ट। ओके बाय। हानाय मोनब्ला बावलांसिगौमोन। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।